खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 सैत्र दान 1431 एबा 19 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि गाज्रि आखुनि थाखाय नोंथाङा दावगानो हायाखै। बेयो बुजिनायनि थि सम दि जिंगासिनाय हुदाया नोंथांनि साननो हानाय गोहोखौ बाङाइ खालामबाय। थासारिजों गोजों बिथिंथिं नाय आरो नोंथाङा नुनो मोनगोन दि थासारिफोरा साबसिन जागासिनो दं। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि समायना आरो सुबुंथिनि गेजेरजों माखासे गोदान लोगोफोर बानायगोन। सासे थामथि सुबुंनि आखाय होनाया नोंथां आरो नोंथांनि आंगोनि गेजेराव मोनसे दावराव-दावसि सोमजिहोगोन। खामानि मावनायनि थासारिया नोंथांनि फारसे थांगोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय मोजां जागोन। लोगोफोरनि हेफाजाबजों नोंथांनि फोथायथिया बांगोन, जायजों नोंथाङा गोनांथार गिदिर थिरांथाफोर लानो हागोन। बे राशिनि फालांगियारिफोरा दिनै थारैनो गोजाम खामानिफोरखौ उनसंनांगौ। नोंथांनि प्रेजेन्टेशनखौ खेबसे नाय। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, जाय एसे आलासि फैनायनि बागैबो जानो हागौ। बेलासियाव नोंथाङा नखरजों बायजोआव थांनो सानथांखि लानो हागौ। बेयो मिडियाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, नाथाय नोंथाङा मोनसे बान्थाजों मान होजानो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान न' बायनायनि बाथ्रा साननो हायो आरो गेदेरफोरनिफ्राय बोसोन लानो रोखा जानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनाव राङारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथांनि आबुं जायै हाबाफोरा दिनै आबुं जागोन। गावनि बिमा-बिफानि साननाय गैयाजासे जेबो गोदान खामानि जागायनो नाङा। नोंथांनि साना मोजां जागोन होनना साननाय जादों। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा सोमजिहोगोन। थेवब्लाबो नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। दिनैनि साना नोंनि थाखाय मोजां जागोन। बे साना नोंथांनि गथ'फोरनि थाखाय मोजां खाबुफोर लाबोयो। सोरबा जुनिया अनजालुजों रायज्लायनायनि उनाव नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथांहा सुस्रांनो थाखाय गोबां जेंनाफोर दं आरो बेफोर गासैबो जोबोद गोनांथार आयदाफोर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोबां गोदान रांखान्थियारि सानथांखिफोरजों मोगा-मोगि जानांगोन। बेनिखायनो जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोजां आरो गाज्रि बाथ्राफोरखौ सांग्राङै सान। न'फोरखौ लांलाय-लाबोलाय खालामनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। गावनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनाय समाव मोजाङै आखु दिन्थि। मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनायनि सिगां मोजाङै सान। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जेब्ला जिरादफोरा नोंथांनि लुबैनाय बायदि जायाबो जानो हागौ। जुदि नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि थाखाय सोरखौबा लोगो हमनायनि सानथांखिया केन्सेल जायो, अब्ला जिंगा दासि। नोंथाङा जयै बांसिन सम बारहोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। मोनसे खामानिखौ फोजोबनो थाखाय नोंथाङा जेसेबां बांसिन नाजागोन, नोंथाङा एसेबांनो जाफुंसारगोन। गोदान मुवाफोरखौ सोलोंनो नाजाबाय था। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि फालांगियाव हेफाजाब होगोन। नोंथांनि बिफाजों नोंथांनि सोमोन्दोआव गोदै थागोन। बे राशिनि फरायसाफोर जाय सोरखारि आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, बिसोरो मोनसे गोदान कचिं क्लासाव हाबनो हागौ।
नोंथाङा लोगोफोरजों मोनसे हिल स्टेशनाव थांगोन। नोंथांनि लोगोआ गोख्रों जागोन। बिमा दुर्गानो गंनै कापुर जासि। नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गोख्रोङै सानस्रिफोरजों मोनसे दुखु मोन्दांथि मोनगोन। बेयो जायखिजाया थिरांथा लानायाव गोब्राब खालामगोन। जानो हागौ नोंथाङा मोनसे थिरांथायाव थिरांथा लानो हानाय नङा। साना नोंथांनि साख्रि एबा फालांगियारि आयदायाव बादायलायनाय जागोन आरो नोंथाङा बेनिफ्राय ओंखारनो नाजाबाय थागोन। गोसोआरि जेंनाफोरा एसे बाङाइ जानो हागौ आरो दिनै नोंथाङा खुसि थानो हागौ। बेरेखाफोरनि गोहोमा खमायनो हागौ। आद्रा थानाय हाबाफोरखौ आबुं खालामनो हागौ। फालांगियारि मुलाम्फानि थाखायबो आसा दं। धोरोमारि हाबाफारिफोरनि सायाव फोथायनाया बांनो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथाङा समाजाव मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि। नखरनि सोद्रोमाफोरखौ सामलायनाय आरो बिसोरनि खोथाखौ खोनासङैनि थाखाय नाङै बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ आरो नोंथाङा सोंखारिनायनिबो मोगा-मोगि जानो हागौ। दिनै नोंथांनि आंगोखौ दुखु दाहो, मानोना नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। दिनैनि साना साननो गोनां आगानफोर लानायनि सान। बेनिखायनो जेब्लासिम नोंथाङा बिसोरनि जाफुंसारनायनि सायाव फोथायथि गैया अब्लासिम नोंथांनि सानस्रिफोरखौ दाफोरमाय। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बेनि सैथोखौ मोजाङै बिजिरना नाय। गेलामालनि जिराद बायनायनि सोमोन्दै गावनि पार्टनारजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां जागोन। बे राशिनि फरायसाफोरा गावसोरनि जिउ राहाखौ गोथौवै सानगोन। गावनि जिउ राहानि थाखाय सासे बिबानगिरिजों सुबुरुन ला। मावख'नि साना मोजाङै थांगोन। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ नोजोर होगोन। नोंथांनि खस्थ'आ थाबैनो फिथाइ मोनगोन। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सानजेर जागोन। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव जौगानाय फैगोन। बेजों लोगोसे नखरारि जिउआव गोजोननाय बांनायनि इसारा मोननाय जादों। आलासिफोरनि सौफैनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनैनि नोंथांनि साना मोनसे रंजालु आरो गोसो गुदुं सानस्रिजों बारलांगोन। नोंथांनि हाबाफोरा बिथांखि बायदि आबुं जागोन। आबुं नङै हाबाफोरा जोबगोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। सानस्लाबै राङारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा मोनसे गुसुं दावबायनायखौ खुंनो हागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव जौगानायखौ नुगोन। नोंथाङा गुबुन हादोराव थानाय खुरमा बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि गोहो आरो गोहोखौ खामानि गैयै सानस्रिफोर आरो नोंथांनि सानस्रिफोराव ओरैनो गारनो नाङा, नाथाय बेखौ थार लामाथिं लां। रांखान्थियारि लोरबांथिफोरा जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। नोंथाङा नखरारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। गावनि रोंग'थिखौ मुलाम्फा ला आरो नोंथाङा मुंदांखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। नोंथांनि रंजालु आखुआ गुबुनफोरखौ खुसि लाखिगोन। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि समाव हेफाजाबा सोरनिबा जिउखौ रैखा खालामनो हागौ। बेयो नोंथांनि नखरनो नोंथांनि सायाव गोग्गानाय आरो बिसोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे जाहोन होगोन। गावनि आंगोनि गैयैयाव नोंथाङा आबुङै लांदां मोनगोन। खामानिनि मोखांआव बियो मोनसे गोब्राब सान जानो हागौ। मोनसे नारसिननाय सान, जेब्ला खाथिनि मानसिफोरजों गोबां फारागथिफोर नुजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। नोंथाङा गंसे थानसालियाव थांनो एबा मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो सानथांखि लानो हागौ।
दिनै रंजानाय मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि आखुआव एसे सोलायनाय लाबोनांगोन। थारैनो खुसिया न'आव सफैगोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोदान रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोर एबा सरासनस्रा जिउआव माखासे सोलायनाय लाबोगोन जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनगोन आरो नोंथाङा जयै सावथुन नायनो सानथांखि बानायनो हागोन। जुदि नोंथाङा सोरबा लोगोनो समायखिरा लाबायब्ला बेखौ गोसोआव लाखि। बिमा दुर्गानो मोनसे गोजा खुन्दुं बाव आरो न'आव जौगानाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै मोनसे गोरोबलायनाय आखुखौ नाजावनाया जायखिजाया सुबुंजों हेंथा-हेंसिखौ होबथागोन, जाय नोंथां आरो गुबुन सुबुं सानैनिबो मोजांनि थाखाय जागोन। नोंथाङा गोदान हाबाफोरखौ मावनो थुलुंगा मोनगोन आरो गोदान मावथांखिफोर जागायनो हागोन। दिनै सोलायनाया नोंथांनि गोसोआव थाबैनो फैगोन, जाय नोंथांखौ एसे गोनो-गोथो खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। गणेशजीआ आइजोफोरखौ दिनै बिबुंथियाव सांग्रां थानो बोसोन होयो। जुदि नोंथाङा दावबायनो थाखाय बायजोआव थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि जाग्रा मुवाफोरखौ मोजाङै पेक खालाम। मोजां मोनलायग्रा लोगोफोरा दिनै गोरलैयैनो गावसोरनि दुखु मोननाय बाहागोगिरिफोरजों गोरोबलायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।